ओमफ्राय नोंथांमोना आं बायदि थका होजानाङा आं बायदि थगायजाजानाङा उखा मुखायावनो आंनिया भिडिअ होयैनि जाहोनानो जाबाय मा आंहा न'आव एसे प्रब्लेम जाना दंमोन ओंखायनो आं नोंथांमोननि सेराव थाब भिडिअ होनो हायाखैमोन। हेलो गाइस हेलो नोंथांमोननि सेराव आरो दिनै नुजाफिनलायबाय दे गाइस। तो फाइनाली आंना माने भिडिअ होयैया जोबोद गोबाव जाबायमोन दे गाइस, जोबोद गोबाव जाबाय। ओमफ्राय आं माने जोबोद प्रब्लेमाव दं गाइस, ओंखायनो आं माने नोंथांमोननि सेराव भिडिअ लाबोनो हायाखै। ओमफ्राय आगोल होनाय भिडिअफोरावनो माने सानैसोआ सोंहरदों आरो ना मानो ब्र' भिडिअ लाबोथाराखै होननानै। तो गाइस आङो माने भिडिअ लाबोनि जाहोनानो जाबाय माने जोंहा न'आव दा बर्थमान एसे प्रब्लेमाव दङ। ओमफ्राय बिदि गोदोनो आरो ना आं दा मा होनना बुङो, ओमफ्राय भिडिअनि थाखाय लाबोनो हायाखै आरो ना गाइस आङो थाबैनो। ओमफ्राय आं दा नैबे भिडिअखौ ओरैनो सर्ट खालामनायनि जाहोनानो जाबाय मा आं नोंथांमोननो भिडिअ लाबोनो हायैनि जाहोन नैबे भिडिअखौ सर्ट खालामनाय जाबाय आरो ना गाइस ना। ओमफ्राय आंनिया माने केमेराया स्पर्टनि मोनसे केमेरा दे हेलमेटनि गाइस, ओमफ्राय एक्सन केमेरा माने इयो आंनिया वाइड एंगल जाया ना, ओंखायनो आंनिया मट' ब्लग खालामनाय माने भिडिअ खालामनाया जानो नागिरा। ओमफ्राय गोबाङानो सोङो आदा नोंनिया मा केमेरा, ओमफ्राय मानो भिडिअ इदि गिदिर जायो होनना सोङो। बेनिखायनो आं नैबे भिडिअ खिथाखानोसै गाइस। आंनि केमेराया नैबे आरो ना स्पर्टनि एक्सन केमेरा। ओमफ्राय आङो माने फार्स्ट टाइम मा बुस्थुआ रावबो मिथिया दे गाइस, माने आं बायदि नोंथांमोना जानाङा बेनिखायनो आं नैबे भिडिअखौ खालामदो माने। आरो नैयाव हेलमेटाव होखानाय मोनसे माबा मोनो दे माबाया बोरै जादों माने हेलमेटाव होनो थाखाय नैयाव मोनसे बुस्थु मोनखायो दे गाइस, माने जिथुबा मार्कगार्ड थायोना होग्राखौ मोनखायो हेलमेटाव हो। बेनिफ्राय आंथ' दा फार्स्ट टाइम आंथ' गोदान आं मिथिया, ओमफ्राय मिथियो आङो एमसि लाथा मारिबाय आरो ना, एमसि मारिनानै ओमफ्राय केमेराखौ बरानियाव फिटिं खालामनानै आं भिडिअ खालामबाय थादों आरो ना। ओमफ्राय नैबे केमेराखौबो आङो फ्लिपकार्टआव अनलाइन खालामदों आरो ना खमाव मोननायखाय, मथा मथि 3000 नामा इदि गोदोमोन आरो ना, 3000सो अनलाइन खालामदोंमोन आं आरो खमावनो मोनबाय। आं आरो उखा मुखा माने भिडिअ खालामनो बया इन्ट्रेस्ट नालाय आं मोनबानो जायो। ओमफ्राय नैखौ आङो स्पर्टनि एक्सन केमेरा ओमफ्राय फुल एचडिआव माने भिडिअ खालामनो हायो आरो दा नै नोंथांमोना नायनो हागोन। ओमफ्राय आं भिडिअ खालामबाय दा भिडिअआनो वाइड एंगल जाया, वाइड एंगलानो जाया। ओमफ्राय वाटार फ्ल' लिरनाय दङ आरो ना, दैयाव सोमबाबो जेबो जाया। ओमफ्राय दैयावबो सोमना नायबाय ओमफ्राय मोले नुग्रा जाबाय। बेनिफ्रायनो आंहा माने भिडिअनि क्वालिटिया मोजां फैया, माने गोबाङानो सोङो ना आदा नोंनिया मा केमेरा होनना सोंबाय थायो गोबाङानो। ओमफ्राय आं केमेरानि नामखौ माने आं रिप्लाय होआ आरो ना, केमेरानि नामखौ आं रिप्लाय होआ। ओमफ्राय आं मा होनना खिथागोन दा आं होननानै, ओमफ्राय आं बिदि गोदोनो एक्सट्रा भिडिअ खोन्थागोन होननानै नैबे भिडिअ खालामबाय आरो ना। ओमफ्राय दा आङो सोरबा नोंथांमोना जुदि गोदान बायोबा उखा मुखा खालामनानै बायनो नाङा। सोरबा मट' ब्लग खालामनाय मानसि दोङोबा इन्ट्रेस्ट दोङोबा हेलमेटनि केमेरा बायोबा मोजां केमेरा ला, ग'प्र'फोर। आंबो ग'प्र' लानो नागिरदों, खिन्थु सोरबा फानोबा खिथा, आं सेकेन्ड हेन्ड ग'प्र' लागोन आरो ना गाइस, सेकेन्ड हेन्ड सोरबा फानोबा आंनो कमेन्टआव खिथा। ओमफ्राय नैयाव आङो एमसि लाथाखौ होनानै मा जाखो दा आं दा बेखौ देखावबाथाय आरो नैबे बेलेग हेलमेटाव जानाय नंला। ओमफ्राय दा नैबे हेलमेटा जुदि आंनिया हामा जायोब्ला आं नैखौल'सो दिहुननो हागोन, ओमफ्राय मेन बुस्थुखौ दिहुननो हानाय नङा। नैखौ एमसि होनायखौ मेन बुस्थुखौ दिहुननो हानाय नङा। इयावनो दा आंनिया प्रब्लेम जाना दं। दा बेलेग केमेरा बेलेगनिफ्राय जुदि लाना फैबाबो आं बेलेग हेलमेटाव फिटिं खालामबाबो दा नैबे केमेराखौ बेलेग हेलमेटाव होनो हानाय नंला। बेनिफ्राय नेक्स्टआ जाहैबाय मा आङो 25आव आङो तेजपुर थांगोन गाइस, तेजपुर। सोरबाफोर तेजपुरनि आंनि भिडिअखौ नायोबा नोंथांमोना आंनो खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टआव। आङो तेजपुराव थांगोन डिसेम्बरनि 25आव। बेनिफ्रायसो आंनिया ब्लगायबाय धामाका फैगोन। तो गाइस आङो नोंथांमोननो दिनैनि भिडिअ खोन्थाखाना दोनबाय। आङो डिसेम्बरनि 25आव आङो तेजपुराव राइड दङ मोनसे। आंथ' ओरैनो हारसिं थांनायनि प्लेनिं, ओमफ्राय सोरबा लोगो थांनोबा आं खबर लागोन। जुदि थाङोबा थांगोन आरो थाङाबाथाय आङो हारसिं होलांगोन। ओंखायनो सोरबाफोर जुदि तेजपुरनि आंनि भिडिअ नायग्रा दङबा नोंथांमोना कमेन्टआव खोन्था, आङो लोगो हमना फैगोन गाइस। आं नोंथांमोन नैबे भिडिअनि गेजेराव नोंथांमोननो खोन्थाखाबाय। ओमफ्राय नोंथांमोना आं बायदि थका होजानाङा, आं बायदि थगायजाजानो नाङा। उखा मुखायावनो केमेरा मोनदों ना अनलाइन खालामना फ्लिपकार्टआव, नङाबा बिदि गोदै जागोन। ओमफ्राय क्वालिटिया नैबे केमेरानि बायदि जागोन आरो ना, पुरा माने बासिनो आरो दा माथो बुंबावनो। दे होमबा गाइस न' बाय बाय। गोजां बोथोरनि बयबो मोजां थादों गाइस। आइ लाभ इउ, बाय बाय।